माइनाव बाजाराव बे समाव मोनसे इउपिपिएलनि मोनसे जयन सेरेमनि जोबोद गिदिरथार जादों बे समाव मथा-मथि 500निबो सायाव बेवहाय मोनसे जयन सेरेमनि हाबाफारि लादों इउपिपिएलआव पिडिएमपिनि दैदेनगिरि बिथां जयन सेक्रेटारि बिथांमोनाव आं सोंनो नागिरदों बिथांमोना इउपिपिएलआव मानि थाखाय जयन जाखो आच्चा इउपिपिएलआव मा थांखिजों पिडिएमबि हिसाबैथ' जोंहा मोनसे पिस इनिशिएटिभ मोनसे मिशनसोमोन नालाय पिडिएमबिआ पिस इनिशिएटिभनि मिशनखौ जों फोजोबबाय जाय मिशना एनडिबिएस थाबोनाय बिथांमोनखौ लाबोनानै बर' गोरोबथायाव बिथांमोनखौ लाबोनायमोन बे मिशना जोंहा जोबहैबाय आरो बे लेखायै जोंहा मिशना जोबहैखांनायनि उनाव पिडिएमखौ जोङो डिजल्भ खालामनायनि मोनसे थांखि दंमोन नाथाय दासिमहालागै जोंनि माखासे गोनो गोथो सावरायनाय जायैनि जाहोनाव पिडिएमबिनि बे आफादखौ जों दाबो सिफायनाय जाथ'वाखै नाथाय जोङो जेराव जोंनि रायज्लायनाय दंमोन जे मिशना जोबबाला जोङो गावबा गावनि थांखि हिसाबै थांफिननो हायो दा बे लेखायै जेनेबा जोंहा मोनसे थांखि दंखायोमोन जोंहा मिशना जोब्बाय थांखिना जोब्बाय दायो बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सम रायजो राजाजों ज' ज'यै जोङो गोदान सरकार जानायनि सम दा बे लेखायै जोङो जोंनि गावनि डेम'क्रेटिक मोनसे प्रसेसजों जोङो इउपिपिएलआव जोङो जइन जाबाय जेब्ला सारजों आं गोलाव सम खामानि मावदों आरो जेब्ला सार हिसाबै आं दासिमबो रेसपेक्ट खालामो बिथाङाबो डेम'क्रेटिक मोनसे डिसिजन दङ आरो जेब्ला सारा गावनि डिसिजन बायदि बिथाङा बिथाङा खामानि मावदों दा थिग बेबायदिनो जोंनि बायदि जोङो माखासे कालेक्टिभ जोंनि सिनियर लिडार्स ओमफ्राय जोङो माखासे मावथिआफारिया लोगोफोरा जोङो कालेक्टिभ डिसिजन लानानै जोंनि डिसिजनखौ लानानै जों इउपिपिएलआव खामानि मावनो थाखाय जों सिगांबोबाय आरो स' बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना लाबाय आरो बिथांनाव सोंबावगोन नोंथाङा दिनैनि बे जयन सेरेमनियाव जयन जानानै जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि जिखिनि पिडिएमबि मिशन बे मिशनाव जोङो 85% मावनानै दिनैनि बे बिटिआरआवबो जोङो कन्ट्रिबिउसन दङ होननानै जोङो फोसावो आरो जोङो दिनैनि बे ग्रेन्ड सेरेमनियाव जोङो जयन जाबाय जोंनि सा 17 जन जोंनि मेम्बारफ्रा जोंना नैबेहाय जयन जाबाय दा जोङो बेहाय जयन जादों गोबां खारनाव गावबा गावनि माखासे नोजोर एबा लुबैनाय जिखिनि डेम'क्रेटिक राइटखौ जोङो बेखौ नोजोरजों जोङो नैबेहाय जयन जादों दा जोङो मोनथामसो पइन्टखौ लानानै जों बेयाव जयन जादों जिहेतु बिटिआर सुक्तियाव बिटिआर सुक्तिखौ जोङो जिहेतु इमप्लिमेन्ट खालामनांगौ जायोब्ला जोंनो बिटिआरनि सिगनेटरिफोर बिथांमोनखौसो जोङो बिथांमोननि जिखिनि दैदेननाय हान्जा बेयावसो जों सापर्ट होनो नांगोन बेखायनो दिनै जों रोखा मोनदों जे बर'नि राजखान्थि हान्जायाव मोननै हान्जा दङ राजखान्थि हान्जा हिसाबै खिन्थु मोनसेयाव दङ सिगनेटरि नङै दङ आरो मोनसेयाव सिगनेटरि जाय हाइकमान्ड दा बेखायनो जोङो हाइकमान्डआ जेराव दङ राजखान्थि हान्जा हिसाबै बिथांमोननि हान्जाखौनो जोङो दिनैनि बे फैगौ बिटिसिनि बे बिसायख'थियाव जों बाहागो लानानै आवगायबोदों आरो नैबेहाय जोङो माखासे थांनाय जिखिनि सरकारनि माखासे खुंथाय बे खुंथायाव जोङो माखासे नोजोर होबोनायनि गेजेरजों जों दिनैनि बे गोदान सोलायनांगौनि नैबे मोनसे थांखिखौ लानानै जोङो नैबे इउपिपिएलआव जगदान जादों आरो बुंनो थाङोब्ला जोङो गोबां दासिम 17 बोसोर इन्टारिमखौ लानानै 17 बोसोर थांनाय हान्जाया थांनाय खुंथाय बिपिएफ हान्जाया सालायबोबाय नाथाय आङो आंनि जायगायावनो गोबां माने जौगाथायखौ मोननो हायाखै होननानै आङो एसे खुद्रिनोसो लुबैदों आरो जेरैहाय जोंनि ओनसोला एनसि भिलेज एनसि गामि आरो दा बेयो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों जोंनिया गोसो गैयि एसे जों नुदों आरो बे समाव आङो सोंबावगोन बिथांमोना दिनै इउपिपिएलआव मा थांखि आरो मा नोजोरजों दिनै जयन जादों गोबां जोंनि दैदेनगिरिफोरा आरो रायजो राजाफोरा बुंबाय थायो जोंनो मोजां दैदेनगिरि नांगौ होननानै नाथाय जों बेखौ मिन्थिया दि जों दैदेनगिरिखौ सोर सायख'यो बुंनो थाङोब्ला जोङो नैबे डेम'क्रेसि हादोराव जोंनि रायजो राजायानो लिडारखौ सायख'नांगौ जायो बेखायनो आं दिनै हासरा गामिनि जानानै जों गामि गंसेनिफ्रायनो खेबसेयैनो
टटेल 96 मेम्बार्स इउपिपिएल आव जइन जादों आरो बेनि थांखियानो जाहैबाय जोङो न'खर न'खर जितु इउपिपिएल गामि गामि इउपिपिएल आरो जितु जोंनि लिडार सोलायनांगौ सरकार सोलायनांगौनि जितु गोनांथि बेखौ नायहरनानै जों खेबसेयैनो जोंनि हारिनि आरो नैबे जोंनि बिटिसि आरो बड'लेण्ड एरियायाव थानाय गासैबो हारि माहारिनि गेजेराव जाहाथे गोजोन आरो जौगानायखौ इयुननि समफ्राव गोदान सरकारजों जोङो बरायनो हायो आरो गासैखौबो जौगाहोनो हायो बे थांखिजों जोङो दिनै नैबेवहाय जइन जानाय जादों। हाग्रामा महिलारिनि सासनखौ जोङो रायजो हिसाबै गासैबो नुनो मोनदों थांनाय 15 बोसोर समाव बा 17 बोसोर समाव जाखिनि मावनांगौमोन बिथाङा जे एसे मावदों आं बिनि सायाव जेबो दुसिनांगौ बुंनांगौ गैया नाथाय जाबायदि जानांगौमोन बेबायदि खामानि मावनो हायाखै जायनि जाहोनाव जों दिनै बेनिख्रुइ साबसिन दैदेनगिरिखौ नांगौ जानानै फैदों दा बेनोल' मोनसे खारन जों बिथांनिफ्राय साननो हासिननाय गोख्रोङै मावनो हासिननाय बेबायदि लिडारखौ नांगौ जायनि थाखाय जों दिनै इउपिपिएल नैबे जोंनि मोनसे राजखान्थि हान्जा बेनि गेजेरजों जों सोलायनायखौ नुहुरदों दा बे थांखिजोंनो जों बेवहाय हाबनाय जादों। स' जों बिथांमोननिफ्राय मिथिना लाबाय मिथिनानै मोननो हाबाय दिनै बर' खौरांनि नायगिरि बिथांमोना इउपिपिएलआव मा थांखि आरो मा नोजोरजों बिथांमोना जइन जादों हाग्रामा महिलारिनि करापसन आरो जाखावनाय बायदिसिना बेफोरखौ दुर्नितिखौ मुक्त खालामनो थाखाय बिथांमोना दिनै इउपिपिएल हान्जायाव जइन जादों होननानै जोंनि खौरांजों